खुलुमबाय आं दिनै खैलामारि गामियाव दंफैयो बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय खैलामारि गामियाव बिथां दिगन्त गयारी थामहिनबा 21 नं सालबारि समस्तिनि MCLA आथिखालनि बिथाङा गोदान बोसोरखौ हामलायनायजों लोगोसे ओनसोलनि गावनि पार्टीनि बेनारनि मानसिफोरखौ लेंहरनानै दिनै मोनसे प्रीति भजन अनलायनायनि मोनसे लावखार ओंखाम गावनि आंगो जायगा खैलामारि गामिनि दुब्लिबारियाव बिथाङा जाहोदों आरो बावहाय BPF हान्जानि सापर्टारजों लोगोसे गावनि ओनसोलनि गोबां रायजो राजाफ्रा बावहाय लैहोर लैहोर नुजाथिनानै बिथांनि 2026 मायथाइनि गोदान बोसोरखौ हामलायनानै जि खुंनाय प्रीति भजन थामहिनबा अनलायनायनि मोनसे आदार हिसाबै बिथाङा रायजो राजाफोरनो बोथिसे ओंखाम जाहोदों। बे बोथिसे ओंखाम जाहोनायनि नुथायखौ आं दिनै नोंथांमोननो दिन्थिनो नाजानाय जादों। मानगोनां बिथां दिगन्त गयारीया गावनि जोनोमगिरि जायगायाव फैनानै बिथाङा गावनि ओनसोलनि आरो BPF पार्टीनि बेन्दोङाव थानाय दोलोनि मानसिफोरखौ लेंहरनानै बिथाङा मोनसे मेहेरगोनां भाबै मोनसे हेपि निउ इयार्सखौ हामलायनायजों लोगोसे बिथाङा मोनसे फोरबो फालिदों। बे फोरबोनि नुथायखौ आं JSP@TCO चेनेलनि जै नोंथांमोननो दिन्थिनो नाजानाय जादों आरो बेजों लोगोसेनो बिथां दिगन्त गयारीया गासै ओनसोलनि रायजो राजाफोरनिसिम गावनि गोरबो बिखानि गाहाम हामलायनायखौ बावहरनायजों लोगोसे जाहाथे गोदान बोसोरा बयनिबो जिउआव जौगानाय आरो बयनिबो देहा सावस्रिफ्रा मोजां रोखोमै थांनो हायो बेखौ हामलायनानै बिथाङा बे फोरबोखौ खुंनाय जादोंमोन। लोगोसे रायजो राजाफोरनो बेखौनो बावथाय महरै बिथाङा 2026 बोसोरखौ हामलायनाय हिसाबै बिथाङा दिनै बे फोरबोखौ बिथाङा फालिनायजों बावहाय ओनसोलनि गोबां रायजो राजाफ्रा नुजाथिदों आरो गोबाङानो बावहाय लावखार ओंखामबो जानानै खोब गोजोननाय खोथाखौ फोरमायथिदों। दा आं भिडिअखौ बांद्राय भिडिअ फुटेजखौ गोलाव खालामनो नाजाला। आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो नाजानाय जाबाय। मिजिंथियो जायफ्रा गोदान बिथांमोना आंनि JSP@365 इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला, लोगोसे अल नटिफिकेशनखौबो अन खालामना ला जाहाथे आंनि गोदान भिडिअफ्रा नोंथांनिसिम सहैनो हायो। लोगोसेयावनो जायफ्रा आंनि आरो फेसबुक पेजखौबो नोंथांमोना फल' खालामना ला जाहाथे आंनि गोदान भिडिअ नोंथांनि साखाथियाव सहैनो हायो। फिन नोंथांमोननिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरनानै दिनैनि कन्टेन्टखौ बेखिनियाव फोजोबनो नाजानाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों। जै बर' हारिनि खुलुमबाय। दिनै गोदान बोसोरनि सेथि खालाराव दिनै दिगन्त MCLA सारनि न'आव लावखार ओंखाम जाफैनानै आंनि जिखुनु बिराद गोजोननाय मोन्दों। गोदान बोसोरजों लोगोसे बिथांखौबो आङो साबायखर बावनो थाखाय बिथांखौ खाथियावनो लोगो मोननो हादों। बिथांखौ आङो गोदान बोसोरनि जा आंनि गोसो गोरबोजों बिथांखौबो आङो हामलायनाय बावहरबाय जे बिथाङा रायजोनि थाखाय सुजुग सुबिदाखौ होनो हायो आरो गासिबनिबो जौगानाय खामानि मावनो हायो आरो अबंलावरिया बिथांखौ मोजाङै मोजां लाखिथों बे गोदान बोसोराव जाहाथे बिथाङा मोजां आवगायनायनि खामानि मावनो हायो, जौगानायनि खामानि मावनो हायो। रायजोनि जेसेबां जौगानाय खामानि दङ बिथाङा मोजाङै मोजां मावफुंनो हायो। आं बिथांखौ बे गोदान बोसोराव बिथांखौ आङो हामलायनाय बावो आरो बिथाङा जाहाथे दिनैनि बे सानाव गोबां रायजोनो लावखार ओंखाम जाहोदों बा खावलायनानै लेंहरदों, बिथाङा बोर सारस्रिदों। गतिके बिथाङा जाहाथे नैबे गोदान बोसोरखौ खुनु खैफोद आफोद जायाजासे मोजाङै मोजां बरायनानै नागारहरनो हायो आरो मोजाङै अरायनि खामानि मावनो हायो। आं बेखिनिखौनो बुंनानै आङो आंनि बे दिगन्त सारखौ आङो निजे गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनानै आं बेखिनियावनो आंनि भिडिअखौ दोनथ'बाय। जै बर' हारिनि जै।